हेलौ लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय दसे फैलायदो लाइभआव माबायदि मोनदों आं दायो दङ थुक्राझार बिबिसि आव सबायाव फैदो मोनाबायना लोगोफोर मोनाबाय ada लोगोफोर थुक्राझाराव दं आं दायो थुक्राझार नै दखानाव दङ এই যে গোষ্ঠী আছে গোষ্ঠী ভাল না গোষ্ঠী dekat jom live dekat jom kena Zil 120 जादों 380 बाव मावग्राफोर आरोना बे दखानाव मावग्राफोर बिसोरो ओमफ्राय मालिकआ नैबेनो मादैया नैबेनो ओमफ्राय दा बेयाव दखान दङ आरोना मादै हेलौ मादै राम र' मोजां ओमफ्राय सानजासिनाखौ आन्दायो होनदों नामा नों मादै बेंथलाव आन्दायो बेंथलाव आन्दायोनो मादैया सानजासिनाखौ नैबे दिप्लाय ओमफ्राय माबोरैथो बेयावलाय सफैखो दिप्लायनि मानसियालाय फैबाय जाथि बंस'फोरनाव आदसा दाखालिसो फैदोंना ने सभानि आगोल गोबावसै 20 बोसोरसो जाबाय 21 बोसोरसो 20 बोसोर बेयावनो हाबा जाफैदों ने आंहा हाबा जायाखै सिख्लासो आदसा चलो किमान दिबा लगे फैसा 80 ना 380 120 नहीं रे भाई 380 এই যে 50 মিলে দিলে হল মানে আর 10 টাকা 10 টাকাই তো 20 টাকা আছে 10 টাকা না তাহলে সিগারেট দিয়ে সিম জেল আরো কি জেল ডাংরা জেল সিম জেল আরো কিবাটা কি কইছে একটাটা सुक्री जिल सिम जिल मेरम जिल डांगरा जिल अच्छा सिम जिल डांगरा जिल मेरम जिल ora calak kana jom kate ora te sala কি ইটি জ কি কইছে এটা ঘুমাবো আচ্ছা ভাত খায়া দে যাব ঘরতে এনেকৈ না দে আরো একবার ফটো এই দে ডাংরা জেল সিম জেল মেরম জেল আরো সুক্রি জেল গেডে জেল জম কানা জম কাতে অরাত তে চালা ইটি জ মানে ঘুমাবো ঘরত যায়া ঘুমাবো তার মানে মানে ঘরত যায়া ঘুমাবো আর কি না আরো একজন ফট গিছে নানিটা ফালাইছে আজি একদিন গিছে আচ্ছা সিম জেল सुक्री जेल डांगरा जेल औरा चला खाना आमसिल bang औरा चला खाना ओमफ्राय दा मोजां माबा खारिखौ लाबोदों माथो मादैमोनालाय बिराद मोजां मोनबाय आं रायलायनानै ओमफ्राय मादैया हाबा जाबानाखै आरो दाबो हाबा लालै आच्छा
बेबो मोनसे माने गावबा गाव साननाय जाहैबाय मादै औ माने आं हाबा जाफैदों नामा हाबा ओरैहाय सानो जानोला आरो जुगथ' बैसोआव जानांगौ औ टाइमा बारबायला थानांगौ आस्सा औ औ औ नंगौ नंगौ मादै नंगौ ओमफ्राय मोजां थानो रोंनांगौ औ औ बेनो औ बिराद मोजां एडभाइस होबाय मादैया ओमफ्राय आस्सा मालायनि बालन्दा बुलन्दाखौ लाहैलाबो मालायनि न'खर संसारफोरखौ बुथुमना लानाय जायोहाय आं लाया आस्सा आखान लाथारनाखै ने औ ओरैनो सादिन थानाय जाहैबाय औ लाखाया आं आस्सा औ लानोबो नाङा ओमफ्राय दा बेखौनो आं लाइफनि गेजेरजोंहाय मादैनावहाय सोंनानै लाबावगोन मादैया गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय जेन'बा मादैनि मेन गामियालाय बबेयावथो दिप्लाय औवाबारि दिप्लाय औवाबारि आस्सा ओमफ्राय बिनिफ्राय नों बेवहाय फैनानै थाफैदों नामा औ आस्सा ओमफ्राय नों मा खारननि नों हाबा जायाखिसै मादै बैसो बारलांबाय हाबा आस्सा जानाय समा जोबलांबाय अ ओंखायनो थाबाय आस्सा औ औ औ औ ओमफ्राय नों मा मावनानै जेन'बा हाबा जानायनि बैसोआ बारलायजासे मा मावनानै थायामोन नों अबे जायगायाव रुवाथि थाबाय अ नंगौ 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 दे बेबो मोनसे माने हारसिङै थानो हानायाबो मोजां औ नाय मादो औ औ ओमफ्राय दा बेनो नांले लाले औ लालेना मादै ने आस्सा न'खरनि मानसिफोर दंखायो दा ओमफ्राय दङ बिदा फंबायफोर दं बिब' बिनानाव दं आस्सा ओमफ्राय दा नों नोंनि दिप्लाय औवाबारियाव थांनो लुबैयोना लुबैया थाङो सम सम ए थाङो ने आस्सा गोजोननाय थाबाय मादैनिसिम बेखिनि गावनि हिस्ट्रिखौ आंनि लाइफनि गेजेरजों फोरमायनायनि थाखाय मादै थेंक इउ खिथालाबायनोसै मादै नै दे ओमफ्राय दा ओरैहाय नै ओरैहाय दांग्रा जेल सिम जेल मेरं जेल माबा दं आरो नै इसोरो बिदि रायलायो अरा थे साला खाना दाका जोम केदाया होनलायनाय आरोना आंथ' रोङा जाहैबाय मैथ' नाजाने हिखिसे आरोखि एयारपरा হয় দিদি গিলা ইয়াত আছে যে দিদিটা আমাক শিকাই আছে অলপ অলপ দাও মই ভাল পাইছে নিজৰ ভাষাটো লেংগুৱেজটো শিকাবৰ কাৰণে আমি বহুত ভাল পাইছে দিদিৰ লগত আৰু যে দিদিটো ইয়াত কিবা খাটিয়া আছে অঁ মৰিচ খাটিয়া আছে না হয় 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 অঁ লাবৰা বানাব ভাত খাৱা নাই না ভাত খাওয়া নাই था কিরকম খবর আপনার ভাষার Baka bonjom kada. হ্যাঁ Baka bonjom kira. ডাকা বনজম খেদা ডাকা বনজম খেদা মানে ভাত খাওয়া নাই না ডাকা Bonjom kada. বনজম খানা Kada. খাদা ডাকা বনজম খাদা মানে ভাত খাওয়া নাই হ্যাঁ আচ্ছা ओइ बा माने बेबायदिनो आङो सोलोंदों आरोना औ नै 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 एसे इसिनि आदै माबा सावथालि भाषा सोलोंदों आं आस्सा माने बेदरफोरखौ मा होनो आस्सा yes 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 औ oke औ माने न'आव थांना एसे होननाया अरा साला खाना होनोनो kalau mana औ अरा साला खाना माने न'आव थांनायसै औ बेबायदि आरोना ओमफ्राय दा মই ভাল পাইছে অলপমান শিকাৰ কাৰণে দিদিৰ লগত মই বহুত ভাল পাইছে একচুৱেলি দিদিৰ ঘৰটো ক'ত Santipure. শান্তিপুৰ অৰা आरो শান্তিপুৰ Santipure alea to. आस्सा दा see you tomorrow again okay Yeah, yeah. I will already Okay. pick up अके दा बेबायदिनो बेवहाय जोङो टुक्राझार बिबिसियावहाय माने सभा जादों दा बेवहाय आङो दंफैयो लोगोसे ओमफ्राय दा बेबायदिनो नै मोनाबाय नालाय ओमफ्राय लोगोसे हेल' कल ब्र नाइस ओमफ्राय दा दखाना नै बेवहाय बेबायदि दा बे दखाना गैला आरोना मोनाबाय ओमफ्राय दा लोगोसे मोनाब्लाबो आङो दसेखिनि दिन्थिलांनांसिगोन दा नै दखानाव एसे आलां फालां दङ ओमफ्राय लोगोसे नैबाव आब'नि दखान दङ नै आब'आ नै बेनो आरोना आब'नि दखान बियो
माबा माबि जानोब्ला मोनजागोन ओमफ्राय नै बहा ख्र' ख्र' फानो नैबे नानियानो हनो खोमा दा नानि ख्र' ख्र' फानो आरोना नानियानो ओमफ्राय दा बेबायदिनो ख्र' ख्र' 12 बाजा फानो आरोना ओमफ्राय दखाना नै बेयावबो दङ ओरैहाय लाइन दंबावो आरोना दा आङो दिन्थिलांगोन लाइभनि गेजेरजों बेयो जादों जाहैबाय टुक्राझार BBCA आवहाय एनुवेल कनफारेन्स जागासिनो दङ दा बेफोरावहाय दखानै ओमफ्राय दा नैबेयावहाय ओरैबायदि मोजां अमा हांनाय मोनजागोन आरोना नै अमा हांनाय बेवहाय अमा हांनानै बे हालथियावबा बेसेबां बे हालथियाव बेसेबां बाबु आस्सा 100नो नै जायफ्रा बेवहाय जिखुनु बे मोनसेयाव 100 जायो दा ना बाराबो दं नामा माने 100नि बाराबो दङ नैबे हालथिसेयावहाय ओमफ्राय 100 थाखानि बिसोरो बानायनानै होयो ओमफ्राय दा लोगोसे जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों नोंथांमोना गाबोननि समाव जुदि नैबे टुक्राझार BBCA एनुवेल कनफारेन्सआव फैयोब्ला नोंथांमोना जाफैनो हागोन अमा हांनाय ओरैबायदि गोथाव जोंनि ट्रेडिसनेल खायद आसाम ट्रेक्टर अमा बेदर अब्ला आङो हरै देखायहैबावनि ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय नै ओरैहाय दङ ओमफ्राय गोबाङानो दङ आरोना ओमफ्राय नैबेयाव मोनसे दखान बेयावबो जाफैनो हागोन आरोना जायफ्रा फैयो नै बेयावबो बेयावबो जाफैनो हागोन ओंखामबो मा होनदों ओंखाम अमा बेदर मोसौ बेदर ना आस्सा फारसेनिफ्राय मोसौ बेदरखौ सिक्रेटनै बिनांगौ आस्सा जायफ्रा जायो जाग्रा मानसिफ्रा बिनांगोन आरोना ने बिनांगोन स्रि स्रि गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ खोन्थानायनि थाखाय ओमफ्राय दा आङो दखानखौ दिन्थिलांनो नाजागोन ओमफ्राय आदाया मा खालामो बे आंनिनो दखान आस्सा आदानिनो दखान दखान होनानै 8 बोसोर जाबाय बेयावनो ने जायफ्रा मिनिया बर' लाइभखौहाय नायदों नोंथांमोना गाबोननि समावहाय टुक्राझार BBCA एनुवेल कनफारेन्सआव जुदि फैयोब्ला नैबेयावहाय ओंखाम जाफैनो हागोन बियो हटेल जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों बेवहाय खोनानो मोनखाबाय जोङो फारसेनिफ्राय बेदरखौ मोनगोन जायफ्रा मा जानो गोसो बेवहाय बिनो हागोन आरोना ओमफ्राय नानियालाय मा खालामो बावनो थायो आस्सा दा बेयावनो थायो ओमफ्राय लोगोसे आङो नै माखासे साहाजों जाग्रा बुस्थुफोरबो दङ नै ओमफ्राय दा बेयावनो नै मम' माबा माबिबो बानायग्रा बुस्थु नुबाय आङो फारसे मोनजोबो ओमफ्राय नानियालाय मा खालामो बावनिखा ने गोबांनिखा माथो बावने मानसिया दखान होनाया आस्सा ओमफ्राय बाव मिस्थिबो दङ नै मिस्थिबो ओमफ्राय पक'राफ्रा नांजोब्बाय आरो नै एकदम लाथिं नै कास्ट'मार नांनो ओमफ्राय लोगोसे नै बेयावनो बायदिसिना बानायग्राया बानायनानै दोनग्रा ओमफ्राय ओंखामबो मोनजागोन नै ओंखामबो गाबोन जायफ्रा फैयोला बेवहाय साहाबो मोनलोंगोन आरो नै ओमफ्राय मादैया नामा साहा होग्रा आस्सा कारिकल ने गाइखेर मोनगोन माने स्पेसियेल गाइखेर मोनगोन आरोना नै पुरि आस्सा ओमफ्राय दा कास्ट'मारफ्रा आब'मोना नै जागासिनो बेयावनो ओमफ्राय दा लोगोसे जादों नै नै माथो ओरै नाहरनानैसो सिनायबाय आं मादैखौ नै सिनायाखैमोन ओरैहाय दे माबा सेकेन्ड पक'रा जादों आरो नै मादैमोना ओमफ्राय नानिमोनबो दङ नै आगै गोरलैबो दं ओमफ्राय दा लोगोसे आङो संग्रा जायगाखौहाय दिन्थिगोन नै बेयावनो आरोना स्पेसियेल बुस्थु बानायग्राया नैबेयावसो गुदामा नै नायदो नै बेलाय नै पक'रा बानायग्राया नै दय बानायनागे बायदि आस्सा बरिया बानायना नै पक'रा बानायदों आरोना इयो बेस्ट पक'रा बेस्ट पक'रा आरो बियो नै बेखौहाय बेखौहाय बे बेस्ट पक'राखौहाय बेसेबांनि प्लेट होनाय जायो आदा 10थायावहाय 10 थाखा आस्सा माने बेखौहाय बे पक'राखौ 10थायावहाय 10 थाखानि होयो आरोना थाइसे गथा ओमफ्राय स्पेसियेल गाइखेर नै एकदम अरिजिनेल गाइखेर बियो मैसोनि ना मोसौनि आदा बे माने जेनेरेल गाइखेर दं आस्सा माने मैसोनिथ' गैद्राया
मोसौनि गोजा आरो। औ मोसौनि गोजा ने आस्सा स' गोजोननाय थाबाय बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय माने एक आदानिसिम कुइन्टेल लाखिदों नालाय आं दिनै। दिनैहाय एक कुइन्टेल लाखिदों ने एक कुइन्टेल माने आस्सा गाबोन सानसे सोलिनांगौ ओमफ्राय औ गाबोनबो 50 केजि लाखिबावगोन अ आङो। आस्सा दे ओमफ्राय दा नैबेयावनो बिराद मोजां बेयाव सेटिं सुग्रा बानायनानै दोनदों दोनग्रा माग्रा औ सुग्रा आरोना ओमफ्राय नानियालाय माथो मावो बे आंनि मावग्रा बियो। अ बेबो ने औ बिबोनां जायो अ आंनि। बिबोनां ने अ दे अ ओमफ्राय न'आलाय महायथो एकदम बियागुरि। औ जियागुरिनि ने आस्सा लकेल बियागुरि। औ बिराद मोजां दखानाव बानायग्राया एकदम स्टेन्डार्ड बेफोरबायदि बानायनांगौ ओमफ्राय एकदम स्पेसियेल सावदान मोनजागोन आरो एकदम नै गुदुं गुदुं। एकदम गुदुं एनि एभ्रिथिं औ जायफ्रा लाइभखौ नायदों नोंथांमोना आन्दायनो हागौ बे दखाना ओरैहाय बे अट' स्टेन्डनि एसे साहाजों ने हस्पिटालनि अफिसिट औ सानजा औ हस्पिटालनि सिएम अफ'जिट हस्पिटालनि। औ बे नैबे सिएम जोंनि थुक्राझाराव हस्पिटाल दङना बिनि एटाच आरोना सानजाजों बे गोथाव पक'रा मा होनदों रायज्लायखाबाय ओमफ्राय दा गुबैयै आङो मिथिनानै लाबावगोन जे ब्रादारनावहाय नैबे दखाना माब्लानिफ्राय सोलिया आं बे दखानखौथ' माब्लानिफ्राय सोलियाखै खिन्थानो रोंले गोबावसै आरोखि आदसा 9 बोसोरसो जाबाय दा अ माने आं बे दखान मालिक बिनानाव जाहैबोयो आंनि बिनानाव आदसा बे बिनानाव जाहैबाय 2016 अक्ट'बर। होमबाथ' गोबावानोसै ने सोरबा सोरबा जानो आन्दायला आं खिथाना होयोबो औ थायो आं औ ओमफ्राय जेन'बा नोंसिनि नैबे दखानावहाय फैनोब्ला माबायदि लामाजों फैनांगौ जोंनि बे दखानाव फैनोब्ला माने काजलगावनिफ्राय फैयोला डाइरेक्ट बे थुक्राझारावबो मोनफैबाय दादगारिनिफ्राय फैला ओरै औ औ सान्तिपुर बाहाया आदसा बालाझार औ फैनानै थुक्राझार औ ओरै रुनिखाथानिफ्राय फैला डाइरेक्ट मोनो सफैबाय आदसा गेजेर जादों औ ओमफ्राय नैबे माबानि थुक्राझार बाजारनि कम्पाउन्डआवहाय सारिगिदिं अनेकथा जायगाफोर दङ बिनि मबे साइडआवहाय न'आ औ बे दखाना दखाना दा बे सानजा माने बे हस्पिटाल मेम'रियेल हस्पिटालनि सानजा आस्सा सेन्टारावनो अ BBC गेट हनै औ मेन गेट औ मेन गेट अपजिट ना स' जों बयबो खोनाबाय आन्दायनांगौ गोनांथि गैया नैबे गोथाव स्पेसियेल साहा स्पेसियेल ओंखाम मोनजानाय दखाना जाहैबाय औ नैबे जाहैबाय हस्पिटाल सिएम औ सिएम हस्पिटाल बियो अपारेसन खालामजोबखायो। जोंनि थुक्राझारनि ओमफ्राय बेजों लोगोसे एटाच आरो सानजाजों औ सानजाजों नै लामानि औ सानजा नैबे लामा ओमफ्राय बेनि नैबेनोसै आरो सानजा दखाना औ एभ्रिथिं माने मोनजोबगोन आरो आदसा गासैखौबो बेमारिफोरनि ओंखाम केफे अ थेफे गासैनो आदसा माने अपारेसन जानाय थानाय गासिनो मोनजोबगोन आरो माने बेमारिफोरनिबो ओंखाम गेफेखौ मोनो ने गासिबो बानायना हरजोबखायो दै आदसा गुदुं थै गुदुं अ बुंब्लानो बानायना हरजोबखायो एभ्रिथिं गोजोननाय थाबाय जोंनि खाथियावनो थानाय हस्पिटालनि माखासे बेमारि मोजां डक्टर दं बेमारिफोरनि आइटेमखौबो बानायनानै हरनो होननानैहाय अपारेसन खालामजोबो जोङो मिथिनो मोनबाय ब्रादारनिफ्राय दा रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनाबो ब्रादारनिसिम हिनजावा अपारेसन खालामजानायानो 2 मासल' जादों आस्सा बेयावनो खालामदों औ लकेल डक्टरानो ओमफ्राय अबेया बाजैया अबेया लाइभसो होदों माजै लोगो नुहैजोबखाबाय बयबो नुहैखाबाय दा बाजैया बेनो आरोना नै आदानि बाजैया मोजांथार ओमफ्राय बाजैनि गामिया महायमोन 2 नं थुक्राझार ने 2 नं थुक्राझार बै आदा इयबमोननिजों नामा औ बिनि गामि अ बे बिनि सोनाब ने गेटानि सोनाब आस्सा औ मोजाङानो दे आदायाबो मोजांखा बाजैयाबो मोजांजों मोजां मोनलायलायदों आंना 1 नं बालाफारा औ 1 नं बालाफारा ने आस्सा औ दे जोबोद गोजोननाय थाबाय बाजैमोननिसिम नै औ माने नोंनिफ्राय बेखौ लांदों आं अ बालाफारायाव ने दे औ इउटुबनि नामा जाहैबाय आंनिया मिनिया बर' औ मिनिया बर' बेनो मिनिया बर'आनो औ दा नायदो दा फंबायमोना नै इउटुब चेनेलखौहाय मिथिनानै लादों आरोना मिनिया बर' होनबाथाय बयबो मिथिजोबगौ
औ नै दा नै मा जाखो फंबाय पकरि ने आस्सा गोथावखायनो जाजोब्बाय नै मोनसे दोनाखसै औ दे ओमफ्राय दा दा बेबायदि आरोना ओमफ्राय दा लोगोसे बेबायदिनो ओरैजाय दखानफ्रा दायो बन्द' जाजोबनांसिगोन आरोना भलन्टियारफोर फैबाय नै दखानखौ बन्द' खालामनांसिगोन दसेखिनि दा बेबायदिनो माखासेया बेफोरबायदि दखान दोनोब्ला ভলণ্টিয়াৰ ভলন্টিয়াৰ আমি নে ভলণ্টিয়াৰ হয় এতিয়া আচ্ছা আমি যেনেকুৱা কথা পাইছে তেনেকুৱা আমি বন্ধ কৰিবলৈ আহিছে আচ্ছা কিছুমানে মানিছে কিছুমানে মানা নাই ঠিক আছে সেইকাৰণে মানিবই লাগিব মানিলে বহুত ভাল টাইমটো নামানিলে আকৌ ব্যৱস্থা ল'ব লাগিব দে না ঠিক আছে ধন্যবাদ টাইম হৈছে যদি এইটো বন্ধ কৰিবই লাগিব উপায় নহয় না দে ধন্যবাদ ঠিক আছে ভাইটি हा ঠিক আছে आस्सा दा बेबायदिनो नै अमा हांनाय बेखौथ' आं दहाय होफैखाबाय अमा हांनायखौ ओरैहाय थांनाय जासिगोन आङो दसेनि उनावहाय ओमफ्राय दा नै दखानफ्रा गासिनो बन्द' खालामनो थाखाय अर्डार फैलायबाय आरोना दखाना बन्द' खालामजोबनांसिगोन माने जोंनि माबा जागासिनो दं नालाय गिर्जा ओमफ्राय दा गिर्जानि समावहाय एसे उसुबिदाबो जायो बेनिखायनो दखानखौ बन्द' खालामनांगौ गोनां जाबाय दा बेबायदिनो नै दखानाव रावबो गैखाले नै दखानाव रावबो गैजेनखाले आरोना नै बन्द' खालामनांजेनबाय दा बेबायदि दखानाव रावबो गैले नै स्रिं स्र' जाजोब्बाय आरोना बन्द' खालामनाय जासिगोन नै ओमफ्राय मा खालामदों आदा ओमफ्राय दा बेबायदिनो नै आदा मैगंखौ दा आयौ आदा नैबेखौ दासो लोगो मोननाय ओमफ्राय दा बेवहाय नै मोनसे दखान गय फाथै बायदिसिना साना बायदिसिना फानग्रा दखान आरोना बियो नै बेबायदि ओमफ्राय ओरै दखानफ्रा बन्द' खालामजेननांबाय आरोना ओमफ्राय दा नै आदाखौ दिनैसो लोगो मोनलायबाय आङो हनै थाखोमालांबावबायसो आदाया हनै सिनायखायो ओमफ्राय नैबे आजैनि दखान नैबे साहा दखान बेयो बाजैनि दखान आरोना दा मानसिया गैले दखानखौ बन्द' खालामनो थाखायहाय मिसननि बायदि बिथोन मोननायलाय बे गासैबो बन्द' खालामजोबनांगौ दा मानिलायनानै थानांगौ आरोना आयेन कानुनफोरखौहाय गासैबो जोंनिनो बर' मानसि गोजाखा नालाय दा बेनिखायनो अब्ला आङो लाइभखौ बे समावनो आङो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि लाइभखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम लोगोसे दोनबाय